बर' बुरै आखाइनि मुलि हाथाइ एम्फौ जानायखौ फाहामनाय मुलि नैबे फिथाइदों माबाबाला थालिर रोदाजों सारनानै माइ मन्त्र रायसननानै होनांगौ बे जाबाय थालिर रोदाजों बे मा नाम बियो माबा बियो मा नाम हाथि बेलकुरि हाथि बेलकुरि होनो ना बेखौ जानो माने नैबेयो थालिर रोदाजोंसो नैबे हाथि बेलकुरि बेखौ थालिर रोजादों नैबे थालिर रोजादों बेगर गरथामसो होयो बेगर गरथामल' होनांगौ आरो नैबे मा बे जाबाय माबा थुब्बा गांगा थुब्बा बेखौ मोनबेसे होनांगौ रोदाबाबो जायो बिजौबाबो जायो बिजौखौ गांबेसे होनांगौ मोनबा आरो रोदाखौ बे रोदाखौ होबाला बिजौखौ होबाला रोदाखौ होनांला रोदाखौ मोनबेसे होनांगौ जुदि होयोब्ला मोनथामल' फिसाबाबो मोनथाम आरो नैबे बेबो मोनबा बे मा बेयो बे माबा खुन्थाइ फिथाइनि बिजौ मोनबा नांगोन ना आरो नैबे जाबाय सापा मोनबा होबाय सापा बेखौ मोनबा होयो आरो ना बेखौ मोनबा मोनबादों मिलायनानै मा देफानांगौ देनानै नाम नांखागोन नामा नांखागोन देनानै आरो माबायोब्ला मा खालामगोन बै बिलाइयाव एम्फौ दोनबाय बिलाइखौ दोननानै एम्फौआ ओंखारजोब्बायना बे अन्थाइआव थाबा जागोन मुलिया जेबो नङा ओंखारना थायो थैना थागोन मालाय गावगानो ओमफ्राय बै ओंखारनाय खिनिखौ नों नायनो हागौलाबा ओइ माबा थेबनानै दोननांगोन लुनानै आरो नैबे मोननैदों जायोना बे मोननैजों जागोन बेगरा गथामल' बेनि बेगरखौ बेसेबां होनांगौ गथामल' आं नायनो गथामल' दे गथामानो जागोन ओइ गथाम बिदि देबाय बेखौ नांला बेखौ जेनेबा बेफोरखौ नांला बे मोनथामजों जागोन बिदु जाबाय जानानै देबाय सारायाव फोनाना हाथायाव फोनाना दाखिगोन ओरै खालामना औवा हांना होबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनबाय देबाय नामखौ एम्फौआ ओंखारबाय बेयाव बखा नायनांगोन बखा